साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ जय मसीह होननानै खुलुमहरदों आरो लोगोसे दिनैनि गोदान भिडिअनि गेजेरजों बयबो नायगिरि नोंथांमोनखौ बरायदों। नोंथाङा माब्लाबा सानदों नामा दि बाइबेलाव होनाय इयुन रादाबफोरा दिनैनि मुलुगाव सैथो जागासिनो दं होननानै? नोंथाङा बावैसोनि जाथायफोरखौ नोजोर होदों नामा? जेरैहाय महामारि, दावहा, बांग्रि, बोसोनारि जोबस्रांनाय आरो इसोरारि गुसु जालांनाय। अनजाग्रा नायगिरिफोर, बेफोर गासैबो नेरसोनफोर जाय जोंनो खोन्थायोदि जों जोबथा समाव थांगासिनो दं होननानै। अनजाग्राफोर, जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला बुहुमाव दङमोन, गावनि उनसंगिरिफोरखौ बेफोर बाथ्राफोरनि थाखाय साखा-फारा जानो बिथोन होदोंमोन। दिनै जों जारिमिनारि जाथायफोरनि फोरमानजों लोगोसे आथिखालाव जाबाय थानाय बाइबेलनिफ्राय मोन-7 बयनिख्रुइबो देरसिन सांग्रांथिफोरखौ नायगोन, जेरावहाय गोदो-गोदायनो बे बिसयाव जिसु ख्रिस्ट'आ प्रफेसि होनानै गालांदों आरो बे 7था प्रफेसिया दिनै बुहुमाव जागासिनो दङ आरो बे जाफुंबाय। दा बे जाफुंनायजों लोगोसे आरोबाव गोथार बाइबेला जोंनो दानि सुबुंफोरनो माखौ फोरोंदों, माखौ फोरमायदों, बेफोर गासैखौबो डिटेल्सै जोङो मोनफा मोनफा नायलांगोन। दा बेयावहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन जेन गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना रोखा जायो। दे अब्ला जोङो मोनफा मोनफा बाथ्राखौ बेखेवलांदोनि। ख्रिस्ट'नि बिसाफोर, सेथि प्रफेसिनि बाथ्रा बेनो जाहैबाय दावहा आरो दावहानि नंखाय रादाबफोर, जेराव माथाइनि 24:6 सिरियाव ओरैहाय बुंदों, नोंसोरो खाथियाव आरो गोजानाव रोननांनायफोर खोनाब्लाबो उसाव बादाव दाजा, बेफोरो जानो नांखागौ, अब्लाबो जोबनाय समा जायाखै। अनजाग्रा नायगिरिफोर, जिसु ख्रिस्ट'नि जि प्रफेसि होनानै दोननाय जे जोबनाय बोथोर फारसे बेबायदि दावहाफोर जागोन, बे थारैनो जाफुंदोंना जाफुङाखै जोङो बेखौ नायनि। अनजाग्राफोर, दिनै जोङो मेगन बेखेवनानै जेब्ला नायगोन, जारिमिना जोंनो खोन्थागोन। बे जाहैबाय रासिया आरो इउक्रेननि गेजेराव जानाय दावहा, जेराव 2022 मायथाइयाव जादोंमोन। बे दावहाया रोजा रोजा सुबुंफोरनि जिउ लाबाय आरो मुलुगनां दिदोमथि गैयै सोमजिहोदों। आरो जोङो नैथियाव नुनो मोनगोन, जेरावहाय इजराइल आरो गाजानि गेजेराव जिथु दावहा जादों 2023 7 अक्ट'बरनिफ्राय लानानै दिनैसिम दासिम सोलिगासिनो दङ। इजराइल, गाजा आरो हामास, बे दावहानि थाखाय दिनै हामासाव, गाजायाव गोबां रोखोमनि आंखाला सोलिदों, ओंखाम मोनजायै जानानै दङ, रोजा रोजा सुबुंफोरा गोबाङा थैगासिनो दं। आरो बिनि उनाव जोङो नुबावगोन चीन आरो ताइवाननि गेजेराव दाङाबाजि बियो सोलिगासिनो दङ। चाइनाया ताइवानखौ सेनानै लानायनि कब्जा खालामनायनि चीनआ ताइवाननि सायाव लागारबो हरबाय थायो एबा लागारबो बाथ्राखौ बकिबाय थायो। बेनि उनाव जोङो नुनो मोनबावगोन 2023 उत्तर करियाया मोनसे मिसाइलखौ बेरफ्रुहोनायनि आनजाद लादोंमोन। आरो बेफोर गासैबो जोबनाय बोथोरनि जि प्रफेसिनि बाथ्रा, बे प्रफेसिखौ फोरमान खालामदों जे जोबनाय बोथोर फारसे दावहा जागोन, गावजों गाव हिंसा जागोन होननानै बुंनाय बाथ्रानि फोरमाना जाबाय। दानाब्ला फैदो नैथि प्रफेसिनि जाफुंनायखौ नायदोनि, बेनो जाबाय बांग्रिं मावनाय, महामारि आरो मिथिंगायारि खैफोद फैनाय। बे प्रफेसिनि बिसय जोङो लुकास 21:10 सिरियाव बुंनायखौ मोननो हायो। गेदेर बांग्रि, आंखाल आरो जेरावबो थैम्रुंनाय जागोन, बेफोरखौ नागारनानैबो गिथावथाव जाथायफोर जागोन आरो गेदेर गेदेर हांखोफोर नुजागोन। बे प्रफेसिया जे जाफुंदों, बिनि फोरमान जारिमिना जोंनो होयो। थांनाय 2019 2023 मायथाइयाव बुहुम नाङैनो जि कभिड-19 जादोंमोन, बे कभिड-19आव प्राय 70 लाखनिबो गोबां मानसिफोरा थैदोंमोन होननानै रिपर्टआ खोन्थायो। आरो बे गासै 70 लाख सुबुंफोर थैनायनि जाहोना जाहैबाय कभिड-19, बे जाहैबाय मोनसे महामारि। बिनि उनाव जोङो नुनो मोनगोन तुर्की आरो सिरियानि गेजेराव जि मोनसे फैनाय बांग्रिं, गिथावना बांग्रिं 2023 फेब्रुवारि दानाव फैनाय, बेयाव प्राय 50,000 मानसिफोरा थैदोंमन। आरो बिनि उनाव जोङो मिथिंगानि जि रागा बेखौ नुनो मोनगोन केलिफर्निया आरो अस्ट्रेलियायाव जिथु हायाव जिथु अर नांनाय, बे अरा लाख लाख हाखौ, लाख लाख दंफांफोरखौ, न'फोरखौ सावनानै नस्थ' खालामदोंमोन। आरोबाव जोङो नुनो मोनगोन मिथिंगानि सैसो होनाय, जेरावहाय 2023 मायथाइयाव जोंनिनो भारताव उत्तराखन्ड आरो हिमाचल प्रदेशआव मोनसे बेबायदि सोमोनांथाव गोबां दैबाना जादोंमोन, जि दैबानायाव गोबां नस्थ' जादोंमोन, गोबां सुबुंफोरा जिउ नागारनो गोनां जादोंमोन।
अनजाग्रा नायगिरिफोर, बेफोरनि अनगायैबो गोबांफोर दंबावो। गासैखौबो होनो थाङोब्ला गोबां सम लागोन। बेसांखिनिखौनो बुंनानै नोंथांमोननो फोरमान होदों दि जे बे प्रफेसियाबो जाफुंदों, जेरावहाय गासै बुहुमनि मानसिफोरखौ बे जाथायफोरा सिमावग्लुंजोबदोंमोन आरो जोंनो फोरमान होदों दि बाइबेलनि मोनफ्रोमबो बाथ्राफोरा जाफुंदों, प्रफेसिया जाफुंदों होननानै। फैदो दानाब्ला जोङो थांदोनि थामथि प्रफेसिया जाफुंनाय। बे जाहैबाय सैथोआ खमायलांनाय एबा खमिबोनाय, पापासो बांनाय। बे बिसयाव इसोरनि बोसोन 2 तिमथि 3:1-5 सिरियाव ओरैहाय बुङो, बे बाथ्राखौ गोसोआव ला, जोबनाय सानफोराव गोब्राबथार सम सफैगोन। मानसिफ्रा गाव गावखौल' अनग्रा, रां लुबैग्रा, दुगा, थिफुदला, निन्दिग्रा, बिमा बिफानि बोसोन लायि, हामबाय होननाय गैयि, अधोरोमिया, अननाय गैयि, बेंज्लायनाय गैयि, नंखाय रायग्रा, गावखौ हमथानो हायि, गिथावना, मोजांखौ हामजायि, फोथाय खेबस', मानसि सिथारग्रा, दुबगां आरो इसोरनिख्रुइ संसारनि रंजानायखौ हामजासिनग्रा जागोन। नुनायाव बिसोरखौ इसोरखौ खुलुमग्रा बादि नुगोन, नाथाय बिसोरो इसोरनि नंथारगौ बोलोखौ गारो। बेबादि मानसिफोरनिफ्राय गोजान जादो। बे गासै बाथ्राफोरनि माखासे फोरमानफोरखौ लानानै फैनो नागिरदों। सेथि फोरमान, दिनै बुहुमनि गेजेराव गोबां हादरफोर दङ, जि हादरफोराव हौवाजों हौवा हाबा होनाय, हिन्जावजों हिन्जाव हाबा जानो हायो होननानै गोबां हादरा गनायथि होबाय। बेनि माने मा? मानसिया गावखौल' बुजिग्रा जाबाय। इसोरनि होनाय जिथु बिधि दङ, बे बिधिखौ सिफायदों। नैथि फोरमान, गाज्रिया बांनायखाय इन्टारनेटखौ अन खालामनाय लोगो लोगोनो पर्न'ग्राफिफोरखौ नुनो मोनगोन, गाज्रि भिडिअ, गाज्रि सावगारिफोरखौ नुगोन। थामथि फोरमान, जेब्ला जोङो मेडिया, जेब्ला जों निउस चेनेलफोरखौ नायगोन, अब्लाना नुनो मोनगोन जे जेरावबो मार्डार, जेरावबो बुलायनाय, जेरावबो सिथारनायनि रादाबखौ जों मोनबाय थागोन। आरो गोबां हादराव बिमा बिफानि बाथ्राखौ लायै, बिमा बिफानि बाथ्रा मानियैनि रादाबफोरखौ जों मोनबाय थागोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, बेफोरनो जादों थामथि प्रफेसिनि बाथ्रा। बुहुमाव मानसिफोरा गोबां गाज्रिनिख्रुइ गाज्रि जालांगासिनो दङ। बेफोरनि गासै फोरमान। आरो बे दिनैनि मुगायाव मानसिफ्रा बेबायदि जादों, माने बे जाहैबाय प्रफेसिया फुलफिल जादों। जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय बाथ्राया दिनै जागासिनो दङ, जायनि जाहोनाव दिनै गोबां मानसिफोरा गाज्रिनिख्रुइ गाज्रि जालांगासिनो दङ। ब्रैथि प्रफेसिनि जाफुंनाय, बे जाहैबाय फोथायनायनिफ्राय उनफिननाय। बे बिसयाव इसोरनि बोसोन 2 थेसलनिकेयारि 2:3 सिरिया ओरैहाय बुङो, रावबो नोंसोरखौ बायदिसिनायै दा आन्दायहोथों, मानोना बे साना सफैनायनि सिगां इसोरनि जेंआ गोबाङानो सिखांगोन आरो नोरखोआव गारनो दोनजाखानाय इसोरनि गेदेर जेंआ मावग्रा नुजागोन। That means बे बाइबेल सिरिनि ओंथिया बेनो जे गोबां मानसिफोरा फोथायनायनिफ्राय लोरबां जालांगोन, फोथायनायनिफ्राय ओंखारबोगोन, फोथायनाय गैयै जालांगोन। जेरावहाय इउरप आरो आमेरिका बायदियाव 1950आव 1950 सन, बै समावहाय मोनफ्रोमबो गिर्जाफोराव आबुं जायोमोन, मोनफ्रोमबो गिर्जाफोराव भर्ति जिरायग्राफोर थायोमोन, खुलुमग्राफोर थायोमोन। नाथाय दायो बे 2020निफ्राय लानानै एबा दासिम दायो गोबां खालि बेबायदि गिर्जा न'फोरा गोबाङानो खालि जायोसै। That means फोथायनायनिफ्राय गोबाङा उनफिनलांगासिनो दं। आरो दायो जोङो बेबायदि नुनो मोनदों, गोबां फल्स टिचार्सफोर फैदों, प्रस्पारिटी गस्पेल्स दङ, जेरावहाय जि गिर्जाफोराव केबल थाखा फैसानिल' बाथ्रा बुङो, आत्मिक जिबननि बाथ्रा, गोसो सोलायनायनि परिबर्तननि बाथ्रा बुङा। जेराव गोबां फोथायारिफोरा आत्मानि बासायजानायनि थाखाय नङा, नाथाय धोन दौलत मोननायनि थाखाय गोबां जायगाफोराव गिर्जायाव थाङो आरो थांनो नागिरगासिनो दङ। बेबायदिफोरा सोलिदों। That means फोथायनायनिफ्राय मानसिफोरा उनफिनलांगासिनो दङ। बेबो जाहैबाय फोरमान जे मानसिफोरा थारैनो फोथायनायनिफ्राय उनफिनलांगासिनो दङ। दथि प्रफेसिनि बाथ्रा, बे जाहैबाय नंखाय ख्रिस्ट'नि थामथिम। 1 जहन 2:19 सिरि, आंनि बिसाफोर, जोबनाय मुगाया खाथि जाबाय। ख्रिस्ट'नि बिसारु फैगोनखौ नोंसोरनो रायथिखादोंमोन आरो दानो ख्रिस्ट'नि गोबां बिसारुआ नुजाफैखाबाय। बेजोंनो जोबनायनि मुगाया खाथिसै होननानै जोङो मिथियो। बे बाथ्रायादि जानो थांगासिनो दङ, बेनि फोरमान, बे जाहैबाय सेथियावनो डिजिटेल कारेन्सि CBDC। बे जाहैबाय भारत, चीन आरो आमेरिका बेबायदि हादोरफोरा खौसे जानानै सेन्ट्रेल बेंक डिजिटेल कारेन्सि लन्च अलरेडि खालामनाय जाबाय। आरो बिनि उनाव UN आरो WEF बिथांमोना बुंगासिनो दङ जे बुहुमनाङै मोनसे सरकार एबा बुहुमनाङै मोनसे कानुना जानांसिगौ होननानै। आरो बेखौ बानायनो थाखाय बिथांमोना थामथिम जागासिनो दङ एबा थामथिम खालामगासिनो दङ।
थामथि बाथ्रा बे जाहैबाय आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स, जायखौ AI सर्टआव AI होननानै बुंनाय जायो आरो बिनि फुल फर्मानो जादों आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स। आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि गेजेरजों गासै मानसिफोरखौ नोजोर होगासिनो दङ, बेनि गेजेरजोंनो नोजोर लाखिनायनि थामथिम हाबाफारिखौ मावगासिनो दङ। गासैखौबो AIनि गेजेरजोंसो मावनाय जागोन बेखौ मोनथिहोगासिनो दङ। बेनि उनाव जोङो नुनो मोनबावगोन डिजिटेल ID आरो ससियेल क्रेडिट स्कर होननाय, बेखौ चाइना हादोरा अलरेडि लानाय जाबाय आरो बिथांमोना गासै मानसिफोरखौ बे डिजिटेल IDनि गेजेरजोंनो गासै खामानिखौ मावो आरो मानसिफोरखौ नोजोर लाखिनाय जायो। अनजाग्रा प्रियफोर, बेफोर गासै खामानि मावनाय बेफोर थामथिमफोरानो एन्टि क्राइस्टनि बिसय फोरमायगासिनो दङ। एन्टि क्राइस्टआ फैनो थांगासिनो दङ, बे बिसयाव थामथिम जागासिनो दङ होननानै जोङो फोरमानखौ मोननो हायो। फैदो अनजाग्राफोर, दानाब्ला जों थांदोनि दथियाव, बेनो जाहैबाय इजराइलनि सायाव मुलुगनां नोजोर। जाकारिया 12:3 आरो बे दिनाव आङो गासै जातिफोरनि सायाव जेरुसालेमखौ थाइसे गिलिर अन्थाइनि बिबान बादि खालामगोन, जायहा बिखौ बानगोन बिसोर बयहाबो जोबोद जखम जागोन आरो फिरथिमिनि जाति मानिया बिनि जेंना ज' जाफैगोन। बे प्रफेसिनि फारसे दिनैनि फोरमान, जे थारैनो बे बाथ्राया जागासिनो दङ, बेनि फोरमान होनो नागिरदों। 2023 मायथाइनि इजराइल आरो गाजा जिथु दावहा जादों, बे दावहायाव हामासआ इजराइल फारसे दावहा नांहरबाय आरो इजराइलाबो फिन कारारा जवाब हामास फारसे हरदोंमोन, दावहा नांहरदों। नाथाय जेब्ला इजराइला हामास फारसे दावहा नांहरफिनदोंमोन, बुहुमनि गासैबो मोनफ्रोमबो हादोरफोरा इजराइलनि फारसे, जेरुसालेमनि फारसे नोजोरखौ होनानै दोनदों। आरो बेनि उनाव जों मोनथिबावगोन दि आमेरिका, इरान आरो आरब हादोरफोरनि बिफाव इजराइला गेजेर सानजायाव जेंनानि मिरु जानानै दं। आरो बिनि उनावबो इहुदी आरो मुसलमानफोरनि गेजेराव टेम्पल माउन्टखौ सामलायनो थाखाय सोलिबाय थानाय जुजिनायाबो बे इजराइलनि थाखाय जानानै दङ। आरो बिनि उनाव जों मोनबावगोन इजराइला मोनसे इयुननि घरि, जाय जोंनो समनि मोनसे मोन्दांथि होयो। अनजाग्राफोर, बयबो बुहुमनि हादोरफोरा इजराइल हादोरनि फारसे दायो दोनगासिनो दङ नोजोरखौ। फैदो दानाब्ला जोङो स्निथि प्रफेसिनि बाथ्राखौ नायदोनि, बे जाहैबाय गाहाम रादाब फोसावनायनि जाफुंसारनाय। माथाय 24:14 आरो साखिनि जुनै बे सोरगो रायजोनि गाहाम रादाबा संसाराव मानसिनो फोसावजागोन, अब्लानो जोबनाया जागोन। बे बाथ्रायाव दिनैनि मुगाजों फोरमान होनो नागिरदों दि बे खामानिया बेसे थारैनो जागासिनो दङ। सेथि बाथ्रा अनजाग्राफोर, बे जाहैबाय निउ भार्जन आरो बाइबेल एप। बेनि गेजेरजों गासै 5,000+ गोजौआव बेबायदि भाषाफोराव, गावबा गाव जातिनि भाषाफोराव बाइबेलफोरखौ गोनांथि बायदि, नांगौ जानाय बायदि एभेलेबेल खालामनानै होदों, ट्रेन्सलेसन खालामनानै। नैथि बाथ्रा, इउटिउब, फेसबुक आरो इन्स्टाग्राम बेफोरबायदि गोबां प्लेटफर्मफोरनि गेजेरजों गोबां मानसिफोरा गाहाम रादाबफोरखौ फोसावगासिनो दङ। जेरावहाय सुबुंफोरा सहैया, बैबायदि जायगाफोरावबो बेबायदि प्लेटफर्मफोरनि गेजेरजों गाहाम रादाबखौ फोसावगासिनो दं। आरो बिनि उनाव आन्डारग्राउन्ड चार्च, आन्डारग्राउन्ड गिर्जा, सिङाव थानाय गिर्जा, जेरै चीन आरो इरान बेफोरबायदि देशावबो ओरैबायदि बोलो गोरायै गाहाम रादाबखौ फोसावगासिनो दङ, जेरावहाय सिं गोबां गिर्जा जागासिनो दं। आरो ओरैबायदि टेक्न'लजिनि गेजेरजोंबो गाहाम रादाबा फोसावजादों, जेरैहाय एआइनि गेजेरजों, आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि गेजेरजों, भइस ट्रेन्सलेसन खालामनायनि गेजेरजों, जेरावहाय माखासे जातिफोरनि भाषाफोर दङ जेरावहाय बेबायदि ट्रेन्सलेसन खालामनो उसुबिदा जानानै दङमोन। नाथाय दायो एआइनि गेजेरजों, भइस ट्रेन्सलेसन एप्सफोरनि गेजेरजों गाहाम रादाबखौ फोसावनो हादों एबा सम्भब जादों। दिनै गोदोनि ख्रिस्टियानफोरा गोबां सम लादोंमोन बेफोर खामानिखौ मावनो थाखाय, नाथाय दायो टेक्न'लजिनि गेजेरजों गाहाम रादाब फोसावनायाव गोबांनिख्रुइ गोबां फोसावनो हासिनदों, खामानिखौ मावसिनदों। दा जों फोरमान जानो हादोंदि गाहाम रादाब फोसावनाय फारसेबो गोबांनिख्रुइ गोबां खामानिया जागासिनो दङ, जाफुंसार जागासिनो दङ। अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, दा जों बेफोर गासै 9था प्रफेसिनि बाथ्राखौ जाफुंसार जानायखौबो नुनो मोनबाय, मोनथिबाय जे बे जागासिनो दङ होननानै। बेफोरबायदि गासैखौबो मोनथिनायनि उनावबो जोङो थेन्थ'नानै उन्दुनानै थाबाय थागोन नामा? अनजाग्राफोर, नुजाहोजानायनि 22:12 जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, नै आं गोख्रै फैगासिनो दङ, आङो दरखंआवनो दङ होननानै बुंदोंमोन, आं गोख्रै फैगोन होननानै। दा बेयावहाय ख्रिस्ट'नि बिसाफोर, बेफोर गासै बाथ्राफोरखौ, जाथायफोरखौ मोनथिखांनायनि उनावबो थेन्थ'ना थायोब्ला बे जोंनि गोरोन्थि जागोन।
जिसु ख्रिस्ट'आ गोख्रै फैगोन। दा बेयावहाय उनदाहा खालामनांगोन, सांग्रां जानो नांगोन, सिरि मोननानै थानो नांगोन। जों जेन लोगोसे जिसु ख्रिस्ट'जों थांफानो हायो, रेपसाराव लांखोजायो। दा बेयावहाय जोंनो बेफोर गासै बाथ्राफोरखौ गोदोनो जिसु ख्रिस्ट'आ संकेत होनानै दोनखादोंमोन आरो बे गासै जागासिनो दङ। दा बेयावहाय बे मुगाया सिरि मोननायनि मुगा। दे अब्ला अनजाग्रा ख्रिस्ट'नि बिसाफोर, दिनैनि इसोरनि बोसोनखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। आसा खालामदों नोंथांमोना जुदि माबा मोनसे सोलोंनो हादोंब्ला गुबुननोबो शेयार खालामदो, गुबुनाबो जेन मोन्थिथों, रोंथों। शेयार खालामनानै होदो आरो लोगोसे मोनसे लाइक होनानै गालांदो। आरो चेनेलाव सोरबा जुदि गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। फैबाय थानाय समाव बेबायदिनो इसोरनि बोसोन आरो रादाबखौ नोंथांमोना जेन मोनबाय थानो हायो। दे अब्ला दिनैनि इसोरनि बोसोनखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। नाथाय दोननायनि सिगाङाव मोनसे सोंलुखौ दोननो नागिरदों। नोंथांनि एक्सपिरियेन्सआ मा बेखौ आंनो फोरमायगोन। बे जाहैबाय बे 7था जिथु प्रफेसि दङ, बे 7था प्रफेसिया दायो थारैनो जाफुंसार जानायखौ नोंथाङा मोननो हादोंना हायाखै? दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। थेंक इउ।